जायगा बाथौ फुजा बायदिसिनाफ्रा जादों आरो बेवहाय रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों। आङो दुर्गा आरो लोगोसे जिखिनि बाथौ गुबुन गुबुन फुजा बेवहाय रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव बेखौ खुंदों बे फोरबोखौ। दा बिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन फैगोन, खौसेथि फैगोन आरो बयबो मोजां देहा आरो मोजां गोसो लानानै संसार जानो हागोन। बयबो बायदिसिना जेंनानिफ्राय उदां जानो हागोन आरो मोजां मोनसे सुस्थिर आरो गोग्गो जोङो समाज मोननो हागोन। आं बेखौनो मिजिंथिदों। दा बे फुजा बोथोराव बयबो जाहाथे मोजाङैनो थानो हायो, बेनि थाखाय आङो बिमा दुर्गा आरो फुजा मण्डपफ्राव थांनानै रायजो राजानि थाखाय आर'ज गाबदों। परबतजरानि मोनसेल' नङा, गोबां लामा आरो दलं गाज्रि जानानै दङ। गोबां बोसोर बेखौ बानायनाय जायाखैमोन। दा देग्लाय बोसोराव जोङो प्राय 10 कौटिनि लामा बेवहाय बानायगोन आरो नेक्स्ट बोसोरावबो नाजागोन जे आरोबाव 20 कौटिसोनि लामा बानायनो हायो नामा। आरो जिखिनि कालभारफोर बायनानै दङ बिनि खौरांखौ आंनो लकेल लिडारफ्रा होबाय थादों। दा बेखौ आङो दुर्गा फुजानि उनाव सान लानानै नायफैगोन आरो बेखौ देग्लाय मेसेङाव मेक्सिमाम बेसेबां बानायनो हायो बेखौ बानायनो नाजागोन।